नोंथांमोननि सिगाङाव हामबाय होनदों गिबियावनो जोङो नायदो दायो जोंनि भैरबकुन्द समस्तिनिफ्राय हाजोजुलि ओनसोलनिफ्राय जेरै बिबिआव थांदोंमोन बिथांमोना आरो फिन जोंनि खनसे आरो जोंनि पुलिस सरकारखौ मोजां मोननानै आरो बिथांमोना फैबाय आं बेखायनो खोब गोजोननाय मोनदों जोंनि भैरबकुन्द जिथु इउ पि सरकारा जोंनि जिथु हाजो ओनसोलाव थानाय मानसिफोरनि थाखाय हानि रैखाथि जों लाबोनो थांगासिनो दङ लाबोहोगासिनो दङ आरो जिथु हानि जिथु मियादि खालामनाय फरजाखौ जोंनि भारत सरकारनि सारा खामानि मावदों बेनिखायनो जोंनि सा ओनसोलनि मानसिफ्रा बांसिनानो दिनै इउ पि सरकाराव जों फैफिनदों आरो आसा खालामदों नों नेक्स्ट फैबाय थानाय जुदि समावहाय जोंनि सरकारा 100% जोंनो माने इउ पि सरकारा फैगोन आरो सरकारा जोंहा जाखागोनखा आं बेखौ थांखियो बेथ' 100% खोथा बेथ' भैरबकुन्द समस्तियाव 100% फैगोन जोंनि राजनितिखौ माने बिपिएफआ पात्ताखौ मोनसासै जों माबायदि राजनिति गेलेदों जों गिदिर गिदिर केम्पेइन खालामाखैथ' जों फिसा फिसा केम्पेइन खालामनानै जोंनि वार्कार्सफ्रानो गोबांखिनि खामानि मावखादों बे हिसाबावबा जोंनि बिपिएफ हान्जाया आरो बिजेपि हान्जायाबो पात्ता मोनखायाखै माने जों माबायदि मावदों माने पात्ता मोनखायाखै माने सानदों जोंहा बिदि गिदिर गिदिर लिडार गैया थेवब्लाबो जोङो माबायदि जोंनि प्राइमारि वार्कार्स भट कमिटि बिथांमोना माबायदि पाब्लिकजों हाबनानै गुवारै हाबनानै जों खामानि मावदों आरो जोङो हसायैनो जोंनि इउ पि सरकार प्रमद सारा जोंनि भिजन मिशन गासिबो दंजोबो बेखौ नुनानैनो जोंनि रायजो राजाफ्रा जोंजों लोब लोब फैगासिनो दङ आं बेखौ फोरमायो गोदोथ' जोङो एपिपिजों नुदोंमोन दायो जितु मियानि राजनितिक हान्जाखौ नुनानै खिन्थु भैरबकुन्द समस्तियावहाय जोंनि गबिन्द बसुमतारी सारजों आरो जोंहा मेनन मुसाहारि बिथांजोंसो कन्टेस्ट जागोन बिपिएफआ 3rd बा 4th नम्बर थानो हागौ बिपिएफआ आं बेखौसो सानो बिपिएफआ माने हाबनोनो रायजोफोरजों हाबनोनो हायाखै मानो होनबा 17 बोसोरावहाय 20 बोसोराव बिथांमोना दानि जितु केन्डिडेट रिहन दैमारि बिथाङा जोंनि भैरबकुन्द समस्तियाव जेबो मावनायखौ नुवाखै आरो बेनिखायनो रायजोफोरनि गेजेरावहाय बिथांमोना हाबनानै केम्पेइन खालामनायखौ हानायखौ जों नुनो मोनाखै जोंनि समावहाय दायो जितु सारि बोसोरावहाय जोंनि गुबुन बसुमतारी सारा गासै गामियाव हाबनानै बुंहैनो हादों बेनो कन्टेस्टआथ' मथा मथि 4,000 5,000 गेजेरावहाय कन्टेस्ट जागोन खिन्थु जोङो माने जोङो माबाजों जागोन मेनन मुसाहारि जागोन बिजेपिजों जागोन बिजोंहाय बिजेपि आरो इउपिएल 100% कन्टेस्ट जागोन 3,000-4,000 गेजेरावहाय जों कन्टेस्ट जागोन 3,000-4,000 गेजेराव जों देरहागोन ना सियर इउपिएल 4,000-5,000 गेजेराव देरहागोन प्रथमे मैं আজি অসমৰ কাৰণে আৰু আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ কাৰণে বুলি ক'ব লাগিব আমাৰে হাৰ্ট থ্ৰব জুবিন গাৰ্গ তেখেতৰ যি খবৰ সেই খবৰ শুনি আমি বিশ্বাস কৰিব পৰা নাই মই এতিয়ালৈকে তেখেতৰ যি ছবি সেই ছবিবোৰ মোৰ সন্মুখলৈ আহি আছে